हाय लोगोफोर बेयो जाबाय दिल्ली इंदिरा गांधी इंटरनेशनल एयारपोर्ट बे जाबाय नायदो लोगोफोर बिराद मोजां बेनि नुथायफोरा सोरनिबा थाखाय गोदान आरो सोरनिबा थाखाय गोजाम बेखौ मोनसे मोनसे देखायलांनो नाजादों नायलांबाय थादों हाय सर माबायदि मोनखो सर दिल्ली गुड फॉर यू दा बबेयाव थांगोन सर पहाड़गंज माबायदि मोनखो आदा मोजां मोनदों दिल्लीयाव सफैबायना सफैबाय माबायदि आदा बे दिल्लीया दा दिल्लीयावथ' आगोलनिफ्राय नायखानायखा मोजां खिन्थु जोंनि गाबोन एसे मेन प्रग्रामा बेयावसो आसल दा गाबोन जिरायनांगौ दा जोङो 11:00 थांफिनगोन 11:00 थांगोन जों माला थांफिनगोन ना दा बेनिफ्राय दिल्लीनिफ्राय 11 तारिखआव दे मा दुलुनलायनाय बिलाइ मा बिलाइ साखा गोनां थाबायलायनो नांगौ नङा गावनो लाङो मा जायगा मोनलाय बन्दु बियो मा जायगा मोनलाय बियो बबेनि दिल्लीनि थाबायगासिनो दं एसे खेबना लाङाबा एसे खेबना लाङाबा